Sini Tiprabai IPF tini je Thansang ngai tini ni je oro Jepana songjang ma jaga phema ja phema gai angpura na khabe khobe hambaya paro tapila oro jasu ja monjo sini ang khoja sini mu torna angla kha tani ma ya somse kom lai ja thajin no sini lai ja hanya hai ang ko bi sagla pula ko sadeni apa jaga tini belai hambaya paro tini no phema ja phema gai jeng tini tangi oro ma phakya jeng jotono saimano jeng tabuk jin bubagra नेतृत्व जों थांजा मांलायो जों तांनि थांजा मां जि तिब्रासा बसनो मथना बगे जों थांजा मा थायो आ थांजाना हामजागै जि बुबाग्रान जेरिंमानि आ रिंमानो बसिवे हामजागै खापुरि फाइका जिनि आइपिएफ नि आदं संबो जिनि आइपिएफ पार्टी रो आंबरनो फुलावनो आंखौ साना सगंबरनो हामबाया फरो लेखा गामिया फरो जिनि आइपिएफ नि ताकुते बुक संनो जिन बुबाग्रानि जे थांजा आ थांजाना हामजागै जे बलगे फाइमानि आं बरो बाय आं तिब्रानि ngै आं बुबाग्रानि ngै आं तिब्रासा बसंगै आं खाबे खबे लामसोगो जिन आइपिएफ नि ताकु बुक संनो फुलावनो जों तांनि थांजा मा होन जों जतनो साइमानो 70 বছরमै 75 বছরमै जिन तिब्रासा बर थांनि सगैया जों बेबा साइमानो आ अवस्थानो आ कन्डिसनो जों जदि जे किफिलि मा बिलानि जिनि जे तिब्रासा हामब्रा जों तुबनानि हिंगाके जिनि थांजा देखो लामा करिखा ताकुते बुक सं आबो जों थांजा मांगो दिनि आ थांजानि खरागो दिनि गोबां मारि जों पार्टी रुफाय मानजु फाइगा आं बरनो हामबाया फारो आ थांजानि पिछने गायसेनो लामा गायसेनो जिन नाइसि मुं गाबं गाजिन बुबाग्रा एमन खरजो ब्रो बुबाग्रा के बङै माया आं लेमन ना मुसुङै बुबाग्रा ngै माया नरं ना मुसुङै बुबाग्रा माया बुबाग्रा खरक जानो जिन हा बुबाग्रा खरक जानो बिनि नाइसि मुं बिनि सामनो नाइसि जोंता महिम लायनाय जों जे तने जतन र जोंता प्रजासि जोंगा बुबाग्रानि सामप्लि गायसे समय गायसे जराव बुबाग्रा बेबक जागा थाइनो जाय मानिया आबागै जोंता जिनि बिनि प्रजारक बा जों बिनि सामलेरो जों सावना खायो दिनि जिनि तिब्रासानि थिनां बर थांनि सगैनाय आबोदाव जिनि बुबाग्रानि जागा जों याफारि मारनाय ताकुते बुकसन जों दिनि तांनि थांजामा होन नायदि 21 नभेम्बर 2020 जिनि बिसि देबना बुथार जागा तियाबा जों नगो दावफाना कुनो जे बुथाने रक कुनो रमजामा करे कुसु करे आबो तांगै आबुं माने पिसो कान काइसेनो जिनि बरनि थानि प्रशासन करिखा जिनि बरनि थानि जिनि हानि शासन करिखा आबोगै तिनि बरा बुथार जागो जिनि बरि सिगला रक रे फाइजागो गोबां मा रे बुङो बुथार जागो पियाबा जों कुनो मानथाय जे बुथाने न जों सनो जों रमै माया बर शास्ति माया रमजागै बयजोगै थांगो सप्ता काइसे 10 दिन केनो आ ओंगै तमानि आमर न मथना अंगा जों जिनि बरक जिनि हा मालिक जिनि बुबाग्रानि यागो जों जिनि तिब्रासान थियानो जों थाङै बियाक बेसे मारैनाय जों फायदि जों ज थांजाङै जों समायमा दाङाय दिन अफिसरन अ हातियो जों समायमा दाङाय फायदि अ केबले वाइसे जों जिनि बुबाग्रानो या फाइन देलायसोवानो 70 বছর पुनि जागो दंखा वाइसा बुबाग्रानि यागो जों या फाइन नायसिनो आबुनि यागोल जिनि तिब्रासान थिरां बर थाङै संगै नर आबो कल्पना खाइमांला जिनि तिब्रासान थिरां बर थाङै सगैनो नर आबान सगैमांला बुबाग्रा सरकारो गरै गभर्नमेन्टनो गरै आबुनि यागोल फानो बबसे जबाय दं करona फुरनुका मा जाया मा नङा गोबां मा सुबावै केव बर सरि हामिया मगल मुगिया नक गरै तांगिरि दङ बकुनु गभर्नमेन्ट गरै बजति तिब्रासान बा सामखाय दं गे जों बहाय बरनो जति जागाव तराङै जों जरि पिनागो सासन याफारि माने गांगा जिनि तिब्रासान थिरां बर सङैनो आ दिनि सबान सगै आं तिनो गयो पुस्काङै एरि सं मारिबो जों जायगायाव जिन थांजा जिन बुबाग्रानि जे तिब्रा जिन आइपिएफ टी ते गोबां रिजन पार्टी फाइ दङ बरनो जों गोबां बुट दुइ गप्लाय खावै एडिसियो जों मा सरनाय ताकुते बुकुसं आमजिखौ सावैनो बुबाग्रा इलक्सन आइपिएफ टी लक लंलेट